2022-23 मायथाइनि बाजेट बायदियै मानगोदेरसि प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ नैबे 1929 मायथाइनि सिगांनो लुनाय नैबे फरेस्ट बांग्ल'खौ, ब्रिटिश पिरियडनि लुनाय फरेस्ट बांग्ल'खौ जोङो रिपेयारिं खालामनाय जादों आरो मोनब्रै कटेज बांग्ल' जोङो दिनै बेखेवनाय जाबाय। गथिखे बियो गासै 3 कोटि 29 26 लाखनिमोन। खामानिखौ मावफुंनो हानानै गोजोननाय मोन्दों, मानोना नैबे हालामाव टुरिस्टफोर फैब्ला थानो थाखाय जोंहा नेसनेल पार्कआव खोब गोनांथि जादोंमोन। बेखौ लुफुंनो हानानै दिनै जोंनि सरकारनि मोनसे हाबाफारि, जाफुंसारनाय हाबाफारि होननानै जों बुंनो हागोन। बेरेखा दोलोआ माखासे अभिजग दैखांदों, बेखौ 10 कौटिनि रिपेयारिं खालामनाय बेखौ लानानै। बेखौनोथ' आं हाग्रामा बिथांखौ दा चेलेन्ज खालामो, माबा खालामथों, आरटिआइ होनानै गावनो नायनानै लाथों, 10 कौटि ना 1 कौटि ना 2 कौटि, गावनो प्रमान मोननो हागोन। स' पर्बतझरायाव जे मोनसे मोब्लिबनि कम्पानि गायसननायनि बेले बेजे जागासिनो बेखौ लानानै। जोंनि जा पावार प्रजेक्ट हा, थार्मेल पावार प्रजेक्ट, बियो जोंनि हालामनि जौगाफु लेखा गोरों बेखार सेंग्रा सिख्लाफोरखौ सरैखा होनायनि थाखाय बा एमप्लयमेन्ट होनायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों। बेनि अनगायैबो जोंहा रेभिनिउ जेनेरेट जागोन बेवहाय गोबांनो। मोनसे खोथाखौ दिनै अपजिसन पार्टिया गावसोर लाजिनाय मोन्दों जे थांनाय 17 बोसोराव खुनु मोनसे इन्डास्ट्रि लाबोनो हायाखै, जाय इन्डास्ट्रिखौ दिनै जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिसिनि सिङाव लाबोनो हादों आरो जों लाबोनो जागायजेनदों। बेखौ बिथांमोना बादा होदों आरो बे बाथ्राखौ ओरैबायदि होनदों जे बेखौ लुनायावहाय बा बे हाखौ होनो थांनायाव गोबां मानसिफोरनि हा खहा जादों होननानै। मोनसे बाथ्राया स्पस्त', गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया, मेप बानायनाया खेबब्रै जाबाय। सोलाय सोल' खालामनाया रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै, बे जोंनिफ्राय स्पस्त'। आरो जोङो बेखौ हाग्रामानि अपजिसन पार्टिया बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो जों बेखौ लिजबो होआखै बा कम्पानिनो जों बेखौ मा होनो एलटमेन्टबो होआखै। बेखौ जोङो डाइरेक्ट आसाम गभमेन्टनोसो एलटमेन्ट होनाय जादों। आसाम गभमेन्टआ कम्पानिजों, बै लुग्रा कम्पानिजों, इन्डास्ट्रिखौ बानायग्रा कम्पानिजों लिज बानायदों आरो बेवहाय जोंहा गोबां शेयार दङ। बिटिसि सरकारा शेयारनि गेजेरजों हानि रेभिनिउ फैनायजों लोगोसे जोंहा रेभिनिउ ग्रथ जाबावगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि बे साखाथि फाखाथिनि जोंनि बर' फिसाफ्रा, रायजो राजाफ्रा बिजनेसनि गेजेरजों बा फालांगि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गावनि गावनि जिउ खांफुंनाय हाबाफारि, माबाफोर खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन। बेफोरबायदि इसाराजोंनो जोङो इन्डास्ट्रिफोरखौ गायसननाय जादों। आरो पर्बतझराया खोब लाकि, पर्बतझरा बायदि गोग्लैसोनाय हालामाव जोङो मोननै इन्डास्ट्रि अलरेडि गायसननानै थांगासिनो दङ। मोनसेया कच फेक्टरि आरो गुबुन मोनसेया बे थार्मेल पावार। बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो दालालखाय बिदि बुंदों, मानोना बिथांमोना जौ, जुवा, ड्राग्स बायदिसिनाजों जेब्लायबो गोजोमना थाबाय थाग्रामोन। आरो जाय जाय जोंनि आबसुनिफ्राय हिन्जाव, जौ, जुवाजों लिंक थानायनि थाखाय होखारजानाय लिडारफोर दिनै बिपिएफआव जइन जादों, एन्टि ससियेल एलिमेन्टआव थानानै रायजो राजाजों बैखद जानायफ्रा दिनै बिपिएफआव जइन जादों। बिथांमोना मा मा आखलनि मानसि, बेखौथ' जों मिथिजोबखागौ। खिन्थु गासैबो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि, बेखौ जों बुंनो नागिराखै। मोजां मोजां दैदेनगिरिफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आरो मोजां मोजां दैदेनगिरि साथामसो दंबावो, बिसोरबो बावैसोनो इउपिपिएल दोलोआव जइन जानो थांगासिनो दङ। बेखौ नोंथांमोना वेट एन्ड सि। पर्बतझरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल सरकार दल हिसाबै हांख्रायबाय थादों दासिम। जोङो बिथांमोननि रिप्रेजेन्टेटिभजों अलरेडि खेबनैलानि सावरायबाय। आं नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बिथांमोनखौ बुङो, जोंनि दरजाया खुला, जों सावरायनो नागिरगासिनो दङ आरो खोब सम्भब गाबोन नङाबा समफोर, बेनि गाबोनथ' जों हास्लाबनाय नंला, गुबुन मोनसे प्रग्राम दङ, समफोराव लागै जोङो मोनसे सावरायनायनि बेबस्था खालामनो नागिरदों। बेखौ जोङो पर्बतझरायावनो थांनानै सावरायगोन। नायनि जों बेखौ प्रजेक्टखौ लाबाय, गतिके बिथांमोना सावरायाखै होनदों, जों सावरायगोन। खिन्थु बेफोरबायदि नङा जे जों सोरबा बिपिएफनि दालालिफोरजों सावरायगोन। Thank you.